नोंनि फिसायनि जिनि दङ गैया? दङ। बे जिनिसखौ नों मा खालामगोन? बे भिडिअआ ससियेल मिडियाआव गोबां भाइरेल जागासिनो। आंबो लाइभआव नुफेराखै फाथैलाय बिसिनायखौ। नोंथांमोनजों लोगोसे आंबो नायलांफाबाय थानोसै। सबायझार गामिनि रायजो राजाफोरनि गेजेराव आं बेखौनो बुंनो सानो जे मा अयथासार खालामदों बेखौथ' जेनेबा गावनिफ्राय जाहाथे फुरायै बुंजोबनानै जाहाथे रायजोफोरनि सिगाङाव फोरमायो। आं बेखौ जेनेबा बुंनो थाखाय आं खावलायफिननाय जाबाय आरोबाव। जेनेबा मा मोनसे गासिखौबो जाहाथे मायाव अखान्थि मोनदों, माबायदि खोथा लानानै जेनेबा अखान्थि मोननो थांदों, जेनेबा थाङा जाखो बेखौ गासिखौबो बुंफुंनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। एक नम्बर थांबाय आं सोंनाया। 2 नम्बराव दिनै नों इखौ मोजां मोनना मोनला? दा आं मोजां मोननो हाला। नङा आं नै माबानावसो सोंदों, हौवानावसो। दा आंनि फालनिफ्राय आङो मोजां मोनो आरो अनोमोन। बेनि थाखायनो आङो गोमानाय समनिफ्रायनो एसे न'खराव फैनानै आंजों लोगोसे सोरखौबा लाबोफानानैबाबो जों फैदोंमोन। आरो दिनै इखिनि दिनाव लागिबो जेनेबा लांफिनगोनानो आंनि टारगेटआ। बेनिफ्राय दा बिथाङा मा बुङो बिनि सायावसो आङो आगार होनाय जाबाय बेखिनिखौ। रुमाया दिनै हौवायाथ' लांफिनगोन नोंखौ। नों बे हौवाजों नों राजि नङा गैया? राजि गैया आङो। राजि गैया? राजि जानो। ओमफ्राय बे नोंनि फिसायनि जिनि दङ गैया? दङ। बे जिनिसखौ नों मा खालामगोन? हरोबा आं लागोन। हिनजावसा हौवासा इयो? हौवासा। नों लाबोनानै नों हुथिनो हागोन ना? आंनि फिसायनि। हागोन? गावसोर हरनो राजि दंबा आं लागोन। मानो? नों फिसालानो नों हुथि होनो हागोन नामा? हानाय हायि आंनि फिसायनि। थैयो थाङो आंनि सायाव। नोंहानि बोलो? दिनै हौवासा सासे जन्म जायोबा, हिनजावसा सासे जन्म जायोबा, दिनै हाबा हरनायबो मोनसे खोथा दं। फिसाला जायोबा सम्पति होनाय बाथ्रा दं इयाव। दिनै नोंसोरखौ बारे बारे रायजो राजा मोननै गामि दाबसेया सोंनो साखि जानानै नोंसोर जुदि दिनैबो आलायबाथिखौ मोनाखै, गय जरा फाथै जरा लोखि गैयि दं, फाथै जरा दं, बिसोरखौ नोंसोर मोजां मोना, दिनैबो नोंसोरखौ बोखावनो रायजोआ गोसो गैया। हागोन ना नोंसोरो? दिनैबो नोंसोरनि संसारजों रायजोआ सेफायनो हाया। आरो जुदि नोंसोरनि गोसोआ अखान्थिब्ला रायजो सिङावनो बे आलादाथिखौ मोननांगोन, गय जरा फाथै जराबो खावनाय जानांगोन। दा नोंसोर गोसो दंना गैया? गोसो गैया आङो। गोसो गैया? थांला आङो। बाबा आंथ' बेखौनो बुंनांसिगोन जे आं रावखौबो गोदोनायाव सेरनानै आङो संसार जानो आहाबो गोसो गैया जेनेबा। खारन इयो जेब्ला बे बाथ्राखौ बुंबाय अब्लाथ' आंखौ लांनानै संसाराव मा जानो, दा बेखिनिखौ आं साननांसिगोन आरो। दाबो खथि दं। जुदि बे थांनि अखान्थिखौ लाङोब्ला नोंहाबो अलप सिन्था धारा दं। आरो बेखिनियावनो फंसे बुंबावगोन, जुदि रुमाया गावनि गोसो बायदि गावनो थांनो हाखादों, बेनिखायनो आङो मोननै रायजोआबो मोनसे कागज लिरना नांगोन जे फाथैलाय बिसिनाया सोरनि थाखाय जादों। दा बेखिनि बुस्थुखौ खारन इयो नाङा होननायनि थाखाय फाथैलाय बिसिनाया जागोन, खिन्थु आंनि गोसो बायदि नङा इयो। थेवब्लाबो बायथ' आं रायजो जिथुके जानो हाला नालाय बेखिनिखौ आं रायजोनिखौ उदार खालामना होगोन। खिन्थु इयाव मोनसे सार्टिफाइड हिसाबै नोंसोर गामियावबो लाखियो, जों गामियावबो हर, आरो आंनोबो कागज मोनसे हरनांगौ। बिनि बादै आङो इखौ नर्मेलि ओरैनो आं बिसिनो हाया। फाथैलाय बिसिनाय खार'ना जाबाय मोनसे दायित्वनि बाथ्रा। दायित्वनि बाथ्रा। दा बर्थमान दा बारि बारि सोंबाय दङ रुमायाव, नों आसलथे बे हौवादो रायजो जालिया? आं जाला, सौखिला। जाथारलिया? जाखाथारला आङो। सत्य? थैयो थाङो आंनि फिसा। सत्य? दिनै सत्य? आलायबाथिनि सिगाङाव नों समाय लादो। समाय लानानै जुदि भबिसआव नों बे हौवानि न'खराव माब्लाबा बारसा फैफिनब्ला? फैफिना? आंनि फिसायनि। माब्लाबाबो आं नोंसोरनि न'खराव गोरोबनो गोसो गैया। ओमफ्राय बे न'निफ्राय हाबा जाफैना नों बेलेग न'निफ्राय हाबा जाहैगोन? जायो जाया थैयो थाङो आंनि फिसासोनि। नोंनिफ्राय फिसिगोन ना नोंनि बिदा मोना फिसिगोन? फिसिया आंनि फिसायनि। होमब्लाथ' बे न'निफ्राय गाबनो नों आउट जानांगोन। हागोन? आंनि गोसो होनो दोना। हागोन? न'खराव दिनै बिबाजै दं, बिदा दं, बिसोरबो हाबा लाबोगोन। बिखायनोसो सिन्था खालामनानै नोंसोरखौ बारे बारे बुंबाय जोङो सबखौबो सिकिउरिटि जाबाय दं। आयं दिनै बिबोनांखौ हाबा जानाय मानसिखौ बिबाजै रावबो फिसिया, मिथिबाय? मिथिगौब्लालाय नोङो दिनै बे फिसाखौ मानो गाननाय दिनै? नोंबोथ' आरो नोंबादिमोन बादि मालाय न'आव हाबा जाहैदों। नोंबोथ' मालाय न'आव हाबा जाहैदों, नोंबोथ' न'खर दं, संसार दं।
बिहाव बिखुनजो दं जावजालि दं फिसा फिसौ दं बियादै दं बिहाव दं बेफोरजोंसो संसार जानांगौ न'खराव माने सिन्था खालामनानै बारे बारे बुं दासिमबो जुदि रायजोनि सिगाङावनो आलारि बाथि गोमोरसेयावनो हाथैया खावनै जायसेयावनो बे जिसुनो जे आं दिनै बे हरदोंनो जाफिनगोन होननानै नों सबायझार गामिनि रायजो गामि गामि रायजोजों गोबालायनानै नों दिनै संसारखौ जानो नाजा बारे बारे बुंबाय दं जाया आङो जाया जाखाथारानो जाखाथारलिया जाथाराबा बा रायजोफ्रा मा बुंगोन आरो सोरबा माया दा मा रति संलादों थांफिननायनि ना गारनायनि थांफिनला आङो थांफिनखाथाला आंथ' इम्पइन्ट नालाय बे फाथिखौ मिसिनो होनो जायासै दै इसोर राम भिडिअखौ नायनानै जोबोर दुखु मोनदों मानो होनना बुङोब्ला सानैनि गोसो गोरोबलायाब्ला जुलि जाया भिडिअखौ नायनानै नोंथांमोनहाबो दुखु मोनदों जानांगौ गथ' थाखालायनानै गारलायनाया जोबोर दुखुनि बाथ्रा दा मेनलि मानि थाखाय बेफोरबायदि गारलायनाया जोंनि समाजाव सोलिगासिनो मानि थाखाय जागासिनो ना बैसिनि न'खराव थांनानै गोरोबहैनो हायासै ना फैसा खामायनायाव माने प्रब्लेम बे माने साननांगौ जाहैदों आरोना मेनलि बुंनो थाङोब्ला माननि प्रब्लेम जानो हागौ आरोना थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै थेंक्स फर वाचिं